खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 31 आगस्ट 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि साना गाहाम नङा, देहायाव बायदि सानाय सुनाय सिखांनो हागौ, फाहामथाय लानो गोनां जागोन। वृष राशि नाजानायनि फिथाइखौ मोनफुंनो हागोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, बिमा बिफाखौ गोग्गा होनो हागोन। मिथुन राशि गियानि गुणी सुबुं लोगो मोनगोन, गोदान हाबा जागायनो थाखाय साना गाहाम, फालांगि खालामोब्ला जौगासार जागोन। कर्कट राशि थांखियाव सौहैनो गोब्राब जागोन, गेदेर गोलावनि बोसोनजों सोलिनांगोन, देरहासार जानो गोब्राब नाजानांगोन। सिंह राशि साना गाहाम नङा, जाब्रबथाय जानो हागौ, गुबुननि मदद नागिरनांगोन। कन्या राशि देहानि सानाय सुनाया बाङाय जागोन, गोबावनि उनाव गोसोआ गोजोन मोनगोन, साना गाहामै बारगोन। तुला राशि गोरोन्थिखौ दोनखोमानो नाजागोन, साना गुलाय गुजाय सानस्रिजों बारलांगोन, गोसोआ गोजोन गैयै जागोन। वृश्चिक राशि खैफोदा जोबस्रांगोन, इसोरनि सायाव फोथायनाय बांगोन, नखराव बिमा बिफा गोजोनाव थागोन। धनु राशि रांखान्थिनि आंखाल नुजाथिगोन, जिंगायाव गफबना थानांगोन, नखरनि बयबो खौसेयै थानांगोन। मकर राशि साना गाहाम, बेफार फालांगियाव जौगासार जानो हागोन, बयनिबो मान होनाय मोनगोन। कुम्भ राशि बायदि खाबु आखायाव फैगोन, थांखियाव सौहैनो गोहो बोलो मोनगोन। मीन राशि थांखि फारसे सौहैनायाव हेंथा मोनगोन, गोसोआ मेंग्लिलांगोन, इसोरखौ सिबिनो रोंनांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।